everybody. Tidak. Sinduna. खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामनो थांना गासिबो मोजाङैनो दं। जों दा थांगासिनो बहा? जोङो दा दुमनि थांगासिनो। दुमनि गासिबो ब्लगार गोजा नै। मानि थाखाय थांगासिनो? जोङो शुटिं खालामगासिनो दङ। आतसा, बेनि थाखाय थांगासिनो। ओमफ्राय नै बिथाङाबो चेनेल दं, माने इउटिउब चेनेल दं। मा नाम ना? PSV Presents. PSV Presents। आं नङा। नोंथांमोना नायनो हागोन। लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानैसै आरोना। बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय। शर्ट फिल्मबो बानायो एक्चुअली। बानायना। जों दा जायगायाव मोनफैबाय। दाखालिनि लास्ट एन्डिं सिनखौ लानाय जायगायावनो फैदों। ओमफ्राय बेयावनो एसे थानो लागा दंबावोमोन। औ मोनफैबाय। मोनफैबाय जों दा नै गासिबो ब्लगार गोजा। मोनफैबाय। माने बेयावनो माने एसे आद्रा मोनसे सिन सोदेरबावनो दं, बेयावनो माने लाबावहांदो आरोना। बेखौ थारमाने सोदेरनो नागिरदों एन्डिंआव। बैक साइड के लोकल गोवा औ लोकल गोवा बायदिनोथ' इयो बैक साइड के लोकल गोवा लोकल गोवा बायदिनो लोकल गोवा बैक साइड के ओइ होनाय ए मा ini sudah sebay दा गारि गाखोनोसै थांनोसै दा जोङो थांगासिनो गुबुन लकेसन एबा न' फारसे सिनाथ' बारा गैलानो मोनसेबा मोननै फिसा फिसा दं बेखौ जोबबानो गैला गोदान नायदो साबस्क्राइब खालाम एक्चुअली नै दुमनानै दङ सुदा बेयावनो लाखिनसिगोन माने दुमनि बाजार खाथियाव दा दे दिनैथ' जोबसिगोन बोरै मोनदोंलै मोदोम सानाय ओंखाराखै बुले बुले बेसे बुलायदो माने एक्सना ओरैबायदि बारायना होदो एबार आं माने एक्चुअली बारा एक्सन मुभि बानायामोन बांसिन रमान्टिक मुभि रमान्टिकनि सायाव बेस्ट जायोमोन आंनि मुभिया बास ओमफ्राय एबार माने प्लास एक्सन प्लास रमान्टिक प्लास ट्रेजेडि मोनथामबो प्लास दङ माने आं जोबोद धामाका आरोना एबार स्ट'रिया ओरैबायदि मोजां माने एक्सनखौबो खस्थ' खालामदो ओमफ्राय आरो रमान्टिकआबोथ' दंखायो अलरेडि ओमफ्राय आरो ट्रेजेडियाबो दं आं सानो थारमाने फुल अफ मासाला रेडि जादों नायनो जोङो माने मेबि 1 मान्थ बा 2 मान्थ उनाव जोङो माने ट्रेलारखौ हगारगोन आरोना हगारबाथाय नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव गम मोनगोन आरो आं बेखौ बुङा जे नोंसोरो डाइरेक्ट थांनानै जोंनि फिल्मा मोजां जागोन नायथार बिदि बुङा आङो जों ट्रेलार हगारगोन हगारनायनि उनाव नोंसोर ट्रेलारखौ नायनानै जाज खालामबानो जाबाय मुभिया माबायदि जागोन ओमफ्राय नायनो थांबानो जाबाय आरो ट्रेलार नायखांनो मोजां मोननानै जुदि मुभिखौ नायदोंबा मुभिखौ खनसे जाज खालामबानो जाबाय बेनि उनावसो नोंथांमोना जुदि मोजां जादों बुंबासो आं टटेलि मोजां जादों होनना बुंगोन जोंथ' दा जेबो बुंनो हाया स' माने थेवबो खनसेसो नायनानै नाय आरो ना आसा खालामो रायजोफोरा मोजां मोनगोन बहुद खस्थ' खालामदों माने आब' भिडिअ शुटिंआथ' जोब्बाय ओमफ्राय बोरै मोनखो एसे बुंदो मोजां मोनबाय बुहुद माने सान्दुं अखाखौ सहायनानैब्लाबो जोङो नेयैबाबो शर्टखौहाय फोजोबबाय आरोना कमप्लिट खालामबाय फिल्मनि नामखौ बुंना होनसै आङो खेबसे फिल्मनि नामा जाबाय आंनो नांगौ बेखौहाय बिश्वकर्मायाव रिलिज होनो होननानै बुंदों प्रडिउसारा बाट नायनोसै सिटुवेसनफ्रा माबायदि जायो अके थेंक इउ फार्स्टआवनो मोनसे बुस्थु सोंनि एसे गोजानाव थांलाय स' नै फेसआ जोंनिया मिलायोना मोखां साइसआ मिलायदो बरिया
होमबा जाबाय ओमफ्राय माने जोंनि माने आं सानो आरोना मुभियाथ' एक्सन आरो रमान्टिक हिसाबै बेस्ट नालाय स' माने जोंनि केमिस्ट्रिखौ मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामबाय केमिस्ट्रिखौ बिराद मोजां होनो नाजादोंमोन ना दा पाब्लिकआ माबायदि मोनो आसा खालामो बयबो मोजां मोनगोन आरो अनसायगोन होननानै आरो खोनासंलांबाय माने बेबो सिंगेल आंबो सिंगेल ना स' जों केमिस्ट्रिखौ मोजां खालामनो हादों रावबो खोन्थानाङा ओमफ्राय आब'आ बे फिल्माव एक्टिं खालामनानै बोरै मोनदो एसे बुंदो मोजां मोनदों मानो होनब्ला आङो लाइफआवहाय बेबायदि केरेक्टार मोनफेराखैमोन आरोना ब्लाइन्डनि रल मोनफेराखैमोन आरोना जाबाय होमबा बेयाव खालामनानै मोजां मोनदों आरोना एसे आनकमन रल मोनबाथाय मोजां मोनो आंनि आरो मदापि सिं लाइट कामिसिं लाइट नामा माने मदारु आरो ओमफ्राय नै फंबाया बुंदो बिसोर सानैनि फंबाया जोंहा नै केमिस्ट्रिखौ बोरै मोनदो ब्लगारबो केमिस्ट्रिखौ बोरै मोनदो एसे बुंदो मोजां जादों फिल्मा मोजां जागोन होनफ्लानाङा होनफ्लायाखै जोबोद मोजां जागोन फिल्मा नायनोसै जेरा रिलिज जायो नायनोसै बयखौबो नायगोन होनना आसा खालामो समायदो अके नबुनता दिनथ' स्टिङा जोब्बाय बोरै मोनखो खालामनानै मोजां मोनदों खालामनानै ओमफ्राय नोंनि रला माबोरै एसे बुंदो बिनानाव जादों ओमफ्राय बे फिल्माव एक्टिं खालामनानै बोरै मोनखो ओमफ्राय बेनि सिगां मा फिल्माव खालामखांखो एसे बुंनाय औ नोंनि नामखौ एसे खोन्थालाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना नबनितामोन अ जायगाया जायगाया पाठशाला बिथु अ दे मा जाना मोजां मोनो नोङो अमानि खि बोरमानि खि मा जाना मोजां मोनो नोंसो मोजां मोनोना आं माबो जायोथ' खांख्राइनि खि जायो गुसेंग्रानि खि जायो एम्फौ लाथानि खि जायो नाफाम जाग्रासो आं ना गोरान जाग्रासो अमा जायो ना जाया बबेयो जोंहा नै आरो सेकेन्ड एक्ट्रिसआ जाहैबाय बेनो मा नाम बुंलाय एसे बिजुलि बसुमतारी जायगाया दांग्रिगाव बाक्सानि दांग्रिगावनि ओमफ्राय बे फिल्माव एक्टिं खालामना बोरै मोनखो मोजां मोनदों नाथाय फार्स्ट टाइम आंजोंबा गोरोन्थि औ ओमफ्राय फिल्मा बोरै जागोन बायदि दे होमबा मोजाङानो जाबाय फिउचारनि थाखाय बेस्ट अफ लाक So let's move to Himalaya. That's the view Nai bit. दिननि बे भिडिअआ बेखिनियावनोसै बारा गोलाव खालामनो हानाय नंला मानोना मेंबायबो नालाय अब्ला बयनिसिम गोजोन्थों